लोगोफोर आंहा मैया बिबोनांनाव फैनाया हर लाखिदों नालाय ओमफ्राय आं हरसो थालांदों आरोना मोखांबो सुवाखै दासो सिखारगोदान ओमफ्राय फुंनि सिखारजेननायनिफ्रायनो आङो दिनै भिडिअ खालामबाय आरो जोंना मिस्टाराबो मैया हरावनो थांफिनदों ओमफ्राय जोंखौ गालांबाय आरो बिमा फिसा बेयो थांफिनबाय सासे लोगोआ एक्सिडेन्ट जाना होनानै गुवाहाटियावसो थांब्रबनांदों ओमफ्राय जोङो बिबोनांनावनो थाथ'नांबाय आरो दा थांसै जोंबो बेलासि बेलासि बिबोनां सासे दङ बेखौ लेंहरनानै थांसै जोङो थाबायबो थानो हाया थानो सुखुवा मालायनाव थाथारिखाय गोबावजों फैनाय जायो नालाय ओंखायनो थानोबो सुखुलायलाङा न'नि बायदि जाया नालाय मैखिया बेरख' दे सुदो आंबो सुना लानोसै र' मोखांखौ जोङो दायो फुंनि ओंखाम जानो थाखाय नैबेखौ गरम खालामबाय आरो मा बिलाइ आया गुदुंथार खुसिया संगासिनो दायो फुंनि जानो खुसिया ओमफ्राय अन्थाइ बाजाब दालि मोनखाबाय नैबे दालिजों जानोसै आरो जानो फुंनि ओंखाम जानोसै जोंहा दायो मैया थालांदोंना हर थालांदों बिबोनांनाव ओमफ्राय दायो फुंनि जानाय जासिगोन आरो खुसियाजों जोङो दोनसै दायो आब' सासे दङ नालाय न' खाथियाव जोङो दायो बेयाव दसे बेरायना फैनो नागिरदों लोगोफोर दसे बेरायना फैनोसै ओमफ्राय दा बेलासियावसो थाङो नालाय न'आव दसे थांसै होनबाबो ने फैदो नोंबो थांसै नानि थाङा एसे सान्दुं गोसा ayo mau cakap jadi hangsो नै लामायाव माबायदि गाबखायो मा हांसो नोंलाय मा खालामदों राजा मा खालामदोंलै राजा सफैबाय जोङो नै मालाय नैबे आब'आ जे आंनि लोगोनि बिराद मोजांनि बिब' बियो जायासै फैया आंनि बेस्ट फ्रेन्ड लोगोनि एकदमबारे लोगोथार आरो बिनि बिब'आ आंनि लोगोथार बिराद लोगोमोन आङो नैबे आब'नि बिनानावजों आरो बिराद थाङोमोन आङो बिसिनाव सिगां ओमफ्राय बैग्रिगुरियाव हाबा जाफैदों आरो आब'आ ओमफ्राय मा होनो सिगां थाहैनाय ओमफ्राय गुमैया गैया गैया थांदों ए तानबिर मादै फैयाखै मादैया फैथाराखै जों दायो कफि लोंबाय कफिखौ बिराद गोथाव फुदुंना होदों आब'आ ओमफ्राय कफि लोंबाय जोङो दायो
unboxing खालामनो दे सालानि मालाय पार्सेल सफैदों माबानो आर्मि गस्ला लायनो कार्गो गस्ला नायदो नोंनि आजा आं नोंखौ आर्मि गस्ला गानबाथाय गिसिगोनसो खोनाबाय वाव देर आइयै मालाय मोजांथार आर्मि बायदि नुसिगोन आजाखौ फैदो थैबायलाय नोंहा आंखौसो गावबाय माथो नोंलाय बिखौ दोनहरोनदां बिखौ बोराय अबाव लागोन बेखौलाय थांसै जोङो दायो आब'मोननिफ्राय न'आवबो थांनांगौ बिबोनां सासेयाबो लांफैबायनो थौ थांसै थौ थादो आब' सना थादो गोदोनि आंनि लोगोनि बिब' असेथार बियो बुरिबाय जि मोजां मोनखायो आङो गोदो जमा जमा थालायलायग्रा बुरिलाबायो नामा माथो सिख्लाफ्रासिनो दङ मुलु मुलु खावलाय माबे मोजाङै नैबेयाव थान्दाथार बोथोरा नैबेयाव ना मोनगोनदां माथो ना मोनगोन बेयाव मोजां नुथारदों भिउखौ सान्दुं दुंनायखाय बैनो आंनि बिबोनांनि न'आ जों बेयावनो हर थाफैदों लामानिफ्राय नुहुरलायो आरो बै प्लास्टिक सोंनायाव उन्दुदों होनना बै प्लास्टिक सोंनायाव अमासो थादों अमा मा होनदोंहाय ना हासिङाव हाबसोन नागिरजोबनाय दां हाबसै नामा बाय बाय थांसै जोङो बेलासि जाखासिगोन टाइमा बेसेबां जाखोथाय दायो 11 जाबायदां 3थासोआव थांसै ने थानोबो सुखुवा गोदो मोनफैयो न'आव थानाय बायदि जायाहाय बेरायबाबो थानो सुखुवा मालाय न'आव थौदोब्रा जि गरम नायनो होनबाथाय बे सोरो आंनि साबसक्राइबार होननानै लादो सोर फैयो गथ'आ औ नोंनि साबसक्राइबार आंखौ नायदों नानि आयु नों नायबाय थाग्रायानो साबसक्राइब खालामनाया बिदा नुबाय दिनै आयु नानिया नैबे आंनि साबसक्राइबार लायबावसोनो आंनि साबसक्राइबार ओमफ्राय आंखौ नायनो होन्दोंमोन आरो दिनै नुबाय थौदो नोंसिना न'आव बे नानि नोंखौबो नुसिगोन दे दाना नाव दे फुदलिदो नानि नों खेवनो हागोन ना हाया फुदो नै बिबोनाङा आंखौ लांफैनानै दङ गारिया नैबावनो दोनदों राहुल आयशु नै आंना बिबोनां सोनाया लांफैबाय आंखौ हाय बुलो नानि मा नाम मोनलाय नोंना आंनि साबसक्राइबार लायबावसो ने नोङो मा नाम होनदोंमोनलाय बेखौ सारखौ हा ओमफ्राय मा क्लास फरायो क्लास 3 मा स्कुलाव फरायो नोङो मा स्कुलाव हा केन्द्रीय बिद्यालय राष्ट्र संगीत ने थांनोसै जों दायो बिबोनांमोननिफ्राय थाबाय थाला खारलांसै हा ओं थांनोसै जोङो लोगोफोर दायो न' फारसे दिनैनिफ्राय बेरायथ'थारला माइबो गायनांगौ दैज्लांबो जाबाय औ सोर बिलाय मालाबा थांदे फैदो नों बैयाव फैदो लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै आसि बिमाजों थुनानै होलाबायदो थुथुखा ने आसि मोजांखा बाय बाय थांदो दे आजा थांदो